खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 आगस्ट 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन, गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, अदेबानि गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा नुजागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, सोरबा खाथिनि लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। लाइमोनफोरा दिनै गाज्रि खौरां मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोनि जिंगाया बांगोन, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननायनि आंखाल जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। खुसिनि आंखाल जागोन, जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां, नाथाय गोसोआव अहंखाराबो बांगोन। गावखौल' सानाजासे खामानि मावलाङोब्ला गाहामसिन जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सिगांनि बबेबा जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोग्गा जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा, देहाया दिनै जोबोर लोरबां जागोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोबां बिथिङाव मोजां खाबुफ्रा आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। माबा मोनसे गेदेर गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा मोनसे गोब्राब हेंथा फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जागोन। सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन लायोब्ला गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गावबो गुबुननिफ्राय मान मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव दिनै बोलो फैगोन बहाबा जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा देहानि बबेबा मोनसे बाहागोआव दुखु मोननांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गिनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबारनांगोन गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन समाजाव मान मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां नखराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै नाथाय गाज्रि खौरां मोननो हागौ गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ नखराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबारनांगोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन आरो फोरमायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।